जोंनो नांगौ सिउली महिलारी जिंदाबाद रायजोआव दासान्दि बारदों बिसायख'थिनि दुंहाव बार थिग बेबायदिनो बिटिसिआवबो बारदों बारहुंखा क'क्राझार जिल्लानि 3 नं क'क्राझार आसाम विधानसभा बियाबाव सिउली महिलारीखौ रायजो राजाफोरा ओनसोलनि जौगाथायनि खामानि मावगोनखौ मिजिं खालामनानै बिजाथि हास्थायदों। बे समाव सिउली महिलारीखौ बियाबनि रायजो राजाफोरा बिजाथि दाबिदों। जोंनो नांगौ सिउली महिलारी जिंदाबाद जय सिउली महिलारीनि थाम नं क'क्राझार आसाम विधानसभा बियाबाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारीनि बिसि सिउली महिलारीखौ बिपिएफ दोलोनिफ्राय बिजाथि हास्थायदों रोजा रोजा रायजो राजाफोरा। जयपुर, उत्तर पाटगाव, 12 नं खासिगुरि, दुम्ब्रुगुरि, आमिनपारा, खासपुर आरो लखिपुर गामिनि भटार रायजो राजाफोरा सिउली महिलारीखौ बिपिएफ दोलोनिफ्राय बिजाथि होनो थाखाय खावलायदों बिपिएफ दोलोनि हाइकमान्डखौ। दानि फैबाय थानाय इलेक्शनाव जोङो सिउली मेडामखौनो जों हास्थायो माने जाहाथे माने जोंनि हाल साल बा सोरगिदिं माबाखौ लामा सामा बिदिनो बायदिसिना खामानि मावनायाव जों बायद'खौ मोजां मावलांगोन होननानै जों आसा मिजिंथिदों बेनि थाखायनो जोङो सिउली बायद'खौनो जोंनो नांगौ। 3 नम्बर सानजा क'क्राझार विधानसभा इलेक्शननि बे समस्यायाव आङो सिदायै बुंनो सानदों जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारी सारनि अनजालि बिसि सिउली महिलारी बिथाङा जोंनि थाखाय पाब्लिकफोरनि थाखाय मोजां खामानि मावनो बिथाङा जेब्लायबो आवगायदों ओंखायनो जोङो सांग्रां जादों आरो जोङो बे ओनसोलनि बे एरियानि मानसिफ्रा बिथांजोंनो दंजोबो आरो जोङो बिपिएफनि गासिबो पक्ष बादि जोबखा आरो जोंनियाव बे मा होनो आमिनपारा भट केन्द्रआव 579 था भटआव फ्राय जोंनियाव गासिबो बिपिएफखौनो बुंनो हायो ओंखायनो जोङो मेडामखौ मोननो हानानै जोबोद गोजोनबाय दिनैनि दिनाव आरो मेडामा 100% एमएलए जानानै फैगोन होननानै जोङो मिजिं थिनाय थाबाय। दिनैहाय सिउली बायद'आ जोंनि गामियाव नुजाफैनानै जोङो खुब गोजोननाय मोनदों। लोगोसे जोङो दा माने गोदान बिजाथि नांगौ दा बे हिसाबै जोङो माने सिउली बायद'खौ जोङो सापर्ट खालामो। दा जोंनि गामियाव मथा-मथि फ्राय 100आव 100%आनो सापर्ट दङ। दा बेखायनो जोङो सिउली बायद'निसिम जोङो साबायखर बावो आरो लोगोसे जोङो बे बायद'खौनो जाहाथे केन्डिडेट फसंना होयो। दा बेनि थाखाय आङो जोंनि गामिनि जानानै 12 नं खासिगुरिनि गामि जानानै दिनै बिथांनिसिम आङो बिथांखौ केन्डिडेट खालामनांगौ होननानै आङो खावलायनाय जाबाय। जेरैबाबो टिकेटखौ होथारनांगौ होननानै आङो खावलायनाय जाबाय। আমি জয়পুর অঞ্চলৰ পৰা গোটেই ৰাজ্য হৈ আজি মিটিং আয়োজন কৰিছোঁ। আয়োজন কৰাৰ কাৰণটো হ'ল আমাৰ বিপিএফৰ পৰা আমাৰ শ্ৰীমতী সিউলী মহিলাৰী বাইদেউক যাতে বিপিএফৰ পৰা টিকেট দিয়ে এইটোলৈ আমাৰ ৰাজ্যৰ ডিমাণ্ড। সিউলী বাইদেউ আমাক নতুনকৈ আমাৰ কেণ্ডিডেট লাগে আমি তাক মানে আমি সমৰ্থন কৰোঁ আৰু আজি হয়তো আগত দিনৰ যুগত হয়তো আমি উৰ্মিলা বাইদেউ মানে এইখন চলাইছিলোঁ এইটো আমাক ভালদৰে আমাক বিলাকক হয়তো সমস্যাবিলাকো আমাক চাব পৰা নাই তো আজি আমি সিউলী বাইদেউক ভোট দি জড়িত কৰিম যাতে ভৱিষ্যতৰ কাৰণে আমাক সমস্যাটো যাতে আমাক অলপখিনি হ'লেও আমাক যাতে মানে কিবা ৰেহাই কৰে।